हामबाय दिनै मान्दायाव तीनटा बिसिनाव तुइनाय जों बिजिट खालायलायखा तीनटा बिसिं खारबो पयला लक्ष्मीपुर बिसि एरपर पूर्व नवाबादी बिसि ताबुंगा राजसन्ताय बिसि और राजसन्ताय बिसि वो फाइ कताबुक जों और साइड वाल कागजाक बुंगांगाय आकबां सराहनि हिजागो और फाइ नायथानि न जों और न जों ताकक साइड दङ पारानि एलाकानि समस्या जतनो नायलायखा तामंनाय ताम सकनाय बाबो कमप्लीट उनजाक बाबो कमप्लीट उनजागिया तामंनाय एलाकानि प्रब्लेम दङ दै कारेन्ट लामा ता बुंगांगाय यांगो जेटा वाटार रिसोर्सनि जे सामो जे अरबो नाला दै सरार कागजाक आब्रनो जों नायलायखा पारानि जे समस्या समाधान तो आसु दतिन खालायमांगला आंबो सानानि मुसुंगो तरक जों जे प्रब्लेम दङ तरक खालायनानै थाङै दङ एलाका जाहाथे डेभलप उनथोन अबनो नायलायो जत बेसि उनाव हाबै आखै फायनाय बरक मोटामुटी आरसी नगर तो मोटामुटी डेभलप उनजाक न तेबो जे बाकी दंमोन तरक खायनाय अबनो जों नायलायखा अबनो सानाय अबखाय द्वितीय बार भिजिट नुई दङ बेसि भिजिट आं 2 बार भिजिट खालायखा ताबुक जत जागावनो 2 बार खालायनाय अबनि परे जों गुबुननि बिसिआव तीनटा खाय रमबुइनाय भिजिट खालायखांनाय एलाकायाव ताम प्रब्लेम नुई दं ताम समस्या नुई दं अबरक न नायनाय लामा उइया दै गरै कारेन्ट गरै अ जागायाव दति खालायनानै बागैनो चाइटगै दङ जारा मेडियान थ्रुते नाय दंनाय रंना आं अबनो कबगनाय जतनि बिसिआवनो हामनाय नरक रेडि खायतरिदि बर' नंनि साथाय दं बर' खालायथाय दं अबरनो फुनुकदि दै बर' नांनाय लामा बर' नांनाय कारेन्ट बर' नांनाय अबरक फुनुकदि अबरक सादि आर बर' दैनि बागै जे दै कायजाक रक बर' रक पेन्डिं खालायजाक दं अबरक न फुनुकदि अबहायकै तरखाय जों कमप्लीट खायनानै चाइटगै दङ एबं खालायबो दङ बर' लामा बर' फुनुकाय जानाय जतन जानजानि बिसिआव नरक आसुगलायै बबो लामा फुनुंनानै अब नायतरि दिनै आं अबनो कमं मुंनारगो तरक मान्दायो जे प्रब्लेम दं माने मोटामुटी सल्व खायनानै बागै चाइटो दङ ताबुक नंका राजसन्ताय बिसि आरसी नगर बिसि हिंजागो और उन भिजिट खाय दङ ताबु जों सिगाङाव होनबाय जों और लक्ष्मीपुर बिसि अब भिजिट खायफायका आरो लामा रंनो प्रब्लेम रं नायफायका आर PWD लामा गांगाय आरो 20 फुट रक नांगो अंतत आर खेत तुइ रगो PWD नि जे रूट खालायनानै गांगाय 20 फुट याकाना नाया अमरक दंबायो आर बरक न साइकाय फेका नरक आसुगलायै सिद्धांत हादि रेजुलेशन हादि नरक जदि 20 फुट गांगाय याकाखाय अब PWD लामा खायरि मानाय अबरक साइकाय फेका गांगाय तेकेसन गांगा पूर्व नवाबादी बो हाबै फेका आरो भिजिट खायलाय दिनै गांगा जों और भिजिट ब्लक नि भिडिअ दङ तै और वाटार रिसोर्स नि तै और DWS उनकाय इलेक्ट्रिक RNB बो दङ अमहायका डक्टर वाइस तुइ फेका जत डिपार्टमेन्ट जतन नायथुं हुनैनाय जतन कक साथुं सुख खुलुगुइ कक साथुं हुनैनो जतन और दप्तर फाइल